बे समावहाय दुलाराय बाथौ गौथुम आहम गावनि गरसक गोथार बाथौ थानसालियाव दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम सान लोगोसे 30थि दुलाराय बाथौ गौथुमनि जथुमा गुवाहाटी मेट्रिक सुट्टीनि आहमगावआव थानाय गोथार बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारिजों सोलिबाय थादों आरो बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै दिनै थान्दै मेल बेखेवनाय बेखेवगिरि महरै जोंनि गेजेराव सफैनो हादों दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि बारग' फोसावगिरि गौथुमारि फोसावगिरि मानगोनां बग्रुबान स्वर्गयारि आदा जोंजों दङ जों बिथांनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि दोरोङारि माखासे बाथ्राफोरखौ जों मोनथिनो थाखाय बे समाव बिथांखौ जोङो जोंनि बाथौ बिमुंसाव बरायदों गिबियावनो सारखौ बरायनाय थाबाय सार खुलुमबाय सार आथिखालाव दुलाराय बाथौ गौथुम सैथो बाथ्रायाव बुंनो थाङोब्ला आथिखालाव दुलाराय बाथौ गौथुमनि जि धोरोम फोसावनाय गौथुमारि आरो धोरोम फोसावनाय बिजों बाथ्रा बेखौ बुंनो थांदों जे गौथुमारि फोसावगोन ना धोरोम फोसावगिरिया बाथौ धोरोमखौ फोसावनायनि जि लामाफोर बिनि बिथिंफोरखौ नोंथाङा मा बुंनो नागिरदों जोबोद गोजोन्थाव दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमनि 30थि बोसोरारि जथुमाजों लोगोसे गौथुमारि गायसन सान बे गोथार बुब्लियाव दा नोंथाङा सोंदों गौथुमारियाव धोरोमनि गौथुमारि बाथौ धोरोमनि गौथुमखौ बे गौथुमारिनि जायफोर बिबानगिरि दङ बिथांमोना बे धोरोम आफादनि खामानिफोरखौ जोंनि बर' समाजनि मावनो गोनां खामानिखौ बिथांमोना मावलांगोन नाथाय मोनसे खोथा बर'नि बाथौ आंगो धोरोमखौ बे धोरोम फोसावनायाव गौथुमारि बे आफादनि मावफुं सोद्रोमा बिथांमोननि खामानिया धोरोम फोसावनायनि खामानिफोरखौ बिथांमोना खामानिखौ मावब्ला बे धोरोमनि खामानिया जाफुंसारनाय नङा खोथाया बेनो जा धोरोमाव मोनसे खान्थि दङ बे धोरोमखौ बाथौ धोरोमा मुलुगनि गेजेराव बयनिख्रुइ साबसिन हामसिन आरो जौसिन एबा सोद्रोम माहारि हिसाबै बाथौ धोरोमखौ सिबिनो थांनायाव धोरोमनि आसार खान्थि बायदियै बेहाय गाहाय थाखोनिफ्राय दौसि दौरि आसारि गोथारि आरो बाथौ गुरु बा गिसिया होननानै बे साबाया मोनबा थाखोआव राननाय जायो आरो बिथांमोननि गेजेरजोंसो बे बाथौ गौथुमनि बर'नि बाथौ धोरोमखौ फोसावनाय खामानिफोरखौ मावनाय जायो नोंथांनि जि सोंथि बिनि रोखा जि बेखेवथि बेखौ नोंथाङा होदों जे धोरोम गौथुम हिसाबै धोरोम गौथुमनि खामानि मावगोन आरो बेहाय जेफोर धोरोम गौथुमनि आवथायाव थानाय जेफोर आसारि गोथारि दौरि दुसि बिथांमोननि धोरोम फोसावनाय खामानि बिथांमोननि गेजेराव जायो बेजोंनो मोनसे बाथ्राखौ नोंथांनो सुजाबलायदों जिहेतु दिनै बाथौ धोरोम होननानै बुङोब्ला जों मोनदां हादों बा बयबो मिथिखादों जोंनि गासै बाथौ दोरोङारि बाथौ बिमुंसानि गेजेरजों मोनथिदों जे बाथौ धोरोमखौ दिनैसिमबो जों मुलुगनां धोरोम हिसाबै फोसावनायाव बा बुहुमाव फोसावनो थांनायावहाय जों दिनैसिमबो जों ससियेल मिडियानि अनगायै जों इलेक्ट्रनिक मिडिया बा प्रिन्ट मिडिया बा जों धोरोम लेखाफोरनि गेजेरजों रुजुजखानि जों फोसावनाय बेबायदि बेबस्था मोननाय जायाखै बेखौ रुजुजखानि इलेक्ट्रनिक मिडिया बा धोरोम गिदिर लेखाफोर बानायनानै बिदि ससियेल मिडियाजों बेखौ जुदि राफोदसिन फोसावनायनि जुदि बिथिंफोर बेखौ नोंथाङा माबोरै खालामबा साबसिन जायो होननानै बुंनो नागिरदों बे बिथिङाव धोरोमखौ आथिखाल मुगायाव इलेक्ट्रनिक मिडिया
जेसेबां राहा जों माने फोसावनाय जाया मानो गुबै खोथाया बेनो जादों जे धोरोमनि खेथ्रआव फोसावनायनि खेथ्रआव बा धोरोमखौ जे मुलुगनि गेजेराव बेखौ गोसार होनोब्ला जेसेबां मिडिया थाथों मानो खिन्थु गिबियावनो सासे धोरोम आफादनि धोरोम फोसावगिरि दौरि दौसि आसारि गोथारि आरो गिसिया बे साबाजों बिथांमोना धोरोमनि बागै धोरोमनि गुबै गियानखौ बिथांमोना सिगां लानांगोन। दा बाथ्राया बेनो जाबाय जे बिथांमोना बे इसिङारि सांग्रांथि जानांगोन माने इन्टारनेल कनसियासनेस थानांगोन आरो मोनसेया जाबाय बायजोआरि सांग्रांथि एक्सटार्नेल कनसियास नलेजबो थानांगोन। दा बिनि गेजेरजों बे माखासे बे धोरोम जिथुनाखि दङ धोरोम सान्थौनि बानबुंथाय दङ बे थिय'लजिकेल बेनि सायाव आरो मोनसे दङ सिजुआरि गियान बा स्पिरिचुवेल नलेज। दा बेफोर मोननैखौ मोजाङै बे रोंगौथि थानांगोन जायनि जाहोनाव सासे मानसिखौ धोरोमनि बिथिङाव धोरोम गियान होनो थाङोब्ला बे फोसावगिरि आसारि गोथारि बा दौरि दौसि बा गिसिया बा बाथौ गुरु बिथांमोना बेखिनि आयदायाव राफोद जानांगोन गाव होमब्लासो जों बाथौनि मुलुगनां धोरोम हिसाबै बेखौ फोसावनायाव साबसिन आरो थाबैनो बेखौ जाफुंसार होनो हागोन। खिन्थु इलेक्ट्रनिक मिडियाजों जेसेबां बेफोरखौ फोसावनांगौ खिन्थु बिनि आवगायनो बे फोसावगिरि दौरि दौसि आसारि गोथारि आरो गिसिया बा बाथौ गुरुमोना बेनि सायाव फोसावनाय खामानिखौ बे नलेजखौ लानानै गियानखौ लानानै फोसाबासो मुलुगाव थाबैनो गोसारगोन। नोंथाङा खोब मोजां बाथ्रा मोनसे मोनदों जिहेतुके सिजुआरि गियान बे सिजुआरि गियानखौ जों लानानै धोरोमखौ जुदि मुलुगनां दरबाराव जुदि बिश्व दरबाराव फोसावनोब्ला बिनि साबा जिफोर जोंनि गेजेराव गिसिया दौरि दौसि आसारि गोथारिफोर दं बिथांमोननि गुबै बिबान होननानै नोंथाङा बुंबाय। बे बाथ्रानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ सोंनो लुगैदों सिजुआरि गियान जोंनि बाथौ दोरोङारि आसार खान्थिनि सिजुआरि गियानखौ जोंनि गासिबो जिखिनि धोरोम सिबियारिफोरनि सिम खालामनानै दौरि दौसि आसारि गोथारि बिथांमोननि गेजेराव दिनैसिम सिजुआरि जिथु आध्यात्मिक सोलोंथाइ बेखौ एसे खम नुनो मोननाय जादों। बिथांमोनखौ सिजुआरि आध्यात्मिक गुनखौ बिथांमोननि गोसोआव सोना होनो हानाय गोरलै बेबस्थाया मा राहाजों बिथांमोनखौ आध्यात्मिक एबा सिजुआरि गियानखौ होनो हागोन होननानै नोंथाङा सानो? सिजुआरि गियान एबा आध्यात्मिक गियान बेयो बाथौ धोरोमाव नैथि बिबानाव दङ जे नैथि आयदायाव बेखौ हमना लानो हायो जे जों जिखिनि स्पिरिचुवेल नलेज होनना बुंदों सिजुआरि गियानखौ धोरोम आफादनि जाय धोरोम फोसावगिरि आसारि गोथारि दौरि दौसि गिसिया बा बाथौ गुरु बिथांमोना गिबियावनो गावखौ मोनदांनांगोन जे सिजुआरि गियान बे सि आरो सिजुमानि जिथु सोमोन्दो बिनि बिजिरथि बिनि संदांनाय आरो बे सिनि सिनायथि आरो सि सोलेरजों सोमोन्दो थानाय आरो गावनि सोलेरा दाजानाय माखासे गुमुरफोरखौ बे सिजुमाजों जि सोमोन्दो दङ बे सोमोन्दोफोरखौ गावनो गिबियावनो मोनदांनो हाब्लासो बे फोसावगिरि बा धोरोमगुरु बा आसारि गोथारि आरो बाथौ गुरु बा गिसिया बिथांमोना बे गियानखौ गोरलैनो मोननो हागोन। दा बिथांमोना बे स्पिरिचुवेल नलेज बे आध्यात्मिक गियानखौ गावनि जिउआव सानफ्रोमबोनि जिउआव फुंनिफ्राय सान हाबनायसिम जेनाखि गावनि मोन्दांथिनि गेजेरजों जों बुङो सानफ्रोमबो जे नंगौ जों जिखिनि खामानि मावलाङो संसार जानायाव
फुंनिफ्राय सान हाबनायसिम आरो जोनोमनिफ्राय थैजासिम बेखिनि समाव जोङो मोनदांनाय मोनसे गियान जे आत्मगियान आरो आत्मसंजमनि गेजेरजों गसाइखौ मोनदांनो हायो। बे बिलात लाथानि जों गोथाङै थानाय बा जिउ थासान्दियाव जों जिखिनि खामानि मावलाङो बेयाव गावनि गोसोआ गोथारै लाखिनांगोन, सैथोआव थानांगोन, अननाय गोसो थानांगोन, निमाहानि गोसो थानांगोन, खौसेनि गोसो थानांगोन। बेफोरखौ बे माखासे बाथ्राखौ गियानखौ गोसोआव जुना लानानै नों सानफ्रोमबोनि खामानिफोरनि गेजेरजों आवगायलांब्ला नों आध्यात्मिक गियान बा बे स्पिरिचुवेल नलेज बा सिजौआरि गियानखौ बेबादिसो जोङो मोननो हायो। जोङो फोथायनाय आरो खामानि मावनायनि गेजेरजों आरो बे गोथार गोसो, सैथोनि गोसो, अननाय गोसो, निमाहानि गोसो आरो खौसेनि गोसो बेफोरखौ जों संसाराव जेब्ला बाहायगोन संसार जानायनि बेलायाव होमब्लासो नोङो बे इसोरनि बे आध्यात्मिक गियानखौ नोङो हमनो हागोन। आं जे सोर, आं बबेनिफ्राय फैदों आरो उनाव थैनायनि उनाव मा जाहैगोन बेफोरखौ मोनदांनायनि गुबै आध्यात्मिक जिथुनिखि आत्मा आरो परमात्मानि सि आरो सिजुमानि सोमोन्दै बाथ्राफोरखौ रोखा रोखा बे मोगथां संसाराव खामानिनि गेजेरजों जों बेखौ मोनदांनो हायो आरो बेयावनो बे आध्यात्मिक गियानखौ बा सिजौआरि गियानखौ मोननो हायो गोरलैयैनो। बे समावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि बारग'आव गौथुमारि नेहाथारि मानगोनां बुब्रुबां सरगियारि जों बाथौ बिबंसार माखासे बाथ्रा होबाय थादों। बिथांखौ जोङो बिदाय होनाय सिगाङावनो जोबथा मोनसे बाथ्रा मिन्थिनो लुबैबाय सार, जिहेतुके दुलाराय बाथौ गौथुमा दिनैसिम प्रिन्ट मिडिया बा लेखा धोरोम बिजाब जिफोर माने फोसावनाय जादों बेहाय जेसेबांखिनि धोरोम बिजाब बिथांमोननियाव गौथुमाव थानांगौ बा फोसावनांगौ बेसेबां जखानि बिथांमोननि लेखाफोरखौ दिनैसिम मोननाय जायाखै। बे धोरोमनि जेब्ला लेखा बिजाबफोर बेखौ एसे राफोदसिम फोसावनायनि बेबस्थाखौ बा लिरनायनि बेबस्थाखौ जोंनि थुनलाइगिरि बिथांमोनजों लोगोसे जों लिरगिरि बिथांमोनखौ नोंथाङा मा खालामनो नागिरदों? बेहाय नुनो मोन्दों जे बर'नि आगोमा आरो आंगो बाथौ धोरोम बे धोरोमा जोबोद गोजाम। जेब्लासिम सोरजिनि समनिफ्रायनो बर'फ्रा रायजो जायो बै समनिफ्रायनो बर'फ्रा बाथौ धोरोमखौ सिबिदों आरो बे बाथौ धोरोम सिबिनाया बेनि गुबै बिथा महरै बाथौनि बिन्दो बा बाथौ बिमुं बुमिन बेखौ लानानैनो जोंनि जिउ संसार जानायनि माखासे हाबाफारिनि गेजेरजों जों जिउखौ खुंबोदों। नाथाय आथिखाल मुगायाव गोनोखोआरि मुगायाव मोनसे हारिहा गावनि धोरोम, हारिमु, थुनलाइ, सोदोमस्रि गासैबो बे बाथौनिफ्राय बेरखाङो। नाथाय धोरोम बिजाब हिसाबै आथिखालसिम दुलाराय बाथौ गौथुमा दिहुननाय जादों। बे धोरोम बिजाबा धोरोमखौ सिबिनायनि माखासे फारिखान्थियारिसो, जेराव बाथौनि आफा इसोर बोराइ बाथौनि नांगौ माखासे आसार खान्थि आरो जिउबोलारि बा आध्यात्मिक बा स्पिरिचुवेल नलेज जिखिनि जोंनो नांगौ बेफोरखौ आबुं महराव होनो दाबोसिम हायाखै। बेखौ गासै धोरोमगुरुफोरजों खौसे जानानै धोरोमनि बागै गोथौ सावरायनायनि गेजेरजों धोरोम बिजाब महर होनो थाखाय धोरोमनि गासै बिथिङाव गुदिनिफ्राय जोनोमनिफ्राय थैजासिम बर'नि जिउ खुंनाय माखासे आसार खान्थि बेयाव आध्यात्मिकजों लोगोसे जिउ खुंनाय आसार खान्थि जेसेबां दङ बेफोरखौ बिजाब महराव जाय धोरोम बिजाब महरै बेखौ महर होनो थांनायाव गासै मुलुगनाङै गासै सुबुंनि थाखाय सुबुं माहारिनि थाखाय आजाथावना बयनोबो जिउआव गोजोन आरो उदां बा मुक्ति मोननायनि पापनिफ्राय बारग'नो हानाय माखासे राहाफ्रा बेखौ बेयाव सरजाबनानै बेखौ लिरखांनानै दिहुननानै आबुं महराव दिहुनना होब्लासो बे बाथौ धोरोमनि बिजाब एबा ग्रन्थ हिसाबै महर मोनगोन। बेखौ नाजानांगोन, बेखौ नाजाब्लासो बेखौ जों मोननो हागोन। आथिखालाव जिखिनि
बाथौ गौथुमारि हिसाबै दुलाराय बाथौ गौथुम एबा महासभाया जिखिनि लेखा बिजाब बाथौ दिहुनदों बे लेखा एबा धोरोम बिजाबफ्रा जोंनि गासैखौबो माबा नङा बे कमप्लिट आबुं महर मोनाखै आबुं महर मोननो थाखाय आरोबाव एसे सम नांगोन एसे समनि उनाव बेखौ जोङो आबुं महर होनो हाब्लानो जोंनि गुबै जिउ खुंनाय गोजोन मुक्ति आरो पापनिफ्राय उद्धार जानाय माखासे गासै बिथिङावनो जों मा खालामनांगोन रोखा मोनसे धोरोम बिजाबखौ मोननो हागोन आरो आं बेखौनो आसा खालामदों। बे समावहाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम सान लोगोसे 30थि दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्मानि गेजेरजों दिनै थान्दै मेल बेखेवगिरि हिसाबै मानोना बिथाङा फैनानै जोंनि बाथौ बिबुंसाराव सम होनायनि थाखाय जों बाथौ बिबुंसार जानाय बिथांनि अराय जिउनि थाखाय मोजांनि थाखाय हास्थायनानै जोंनि सुंद' सम जों मोगा मोगि लानाय सम होनायखौ बिथांनिसिम गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय बावहरनाय जाबाय लोगोसे बिथांखौ बिदायनाय जाबाय। गोजोन्थों। जय बोराइ बाथौ।